आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारि बियो मोनसे नंखाय बाखाय मोनसे जेबो खामानि गैयै मोनसे एकर्ड बियो। खुलुमबाय बयखौबो बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद इम्पर्टेन्ट आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, जोबोद इम्पर्टेन्ट। थ' बिटिआर एकर्डखौ लानानै बि नायजाब जाय बारग' एनडिबि स' बिथाङा माखासे बिपिएफनि जिथु पार्टी केम्पिं बा मिटिङाव माखासे बाथ्रा फोरमायदों। दा बिथाङा बिटिआर एकर्डखौ लानानै बिपिएफ आरो इउपिपिएलनि माखासे फारागथिखौ फोरमायदों। थ' नोंथांमोना जोबजासिम नायलां, जोबोद इम्पर्टेन्ट, गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना बुजि मोनगोन। 2020 मायथाइनि 27 जानुवारि बियो मोनसे नंखाय बाखाय मोनसे जेबो खामानि गैयै मोनसे एकर्ड बियो। भारत हादरनि बबे कन्स्टिटिउसननि बबे दफायावहाय सोदों बेखौहाय जेबो बेवहाय उल्लेख गैया। बे बिटिआर गोरोबथानि बे एकर्डबो नंबावा। बर'फोरनि मोनसे पिस एकर्डसो जाहाथे गोजोना फैयो, नांलाय खमलाय जाया, सिलाय भारतनि जेबो बेयाव जायगा मोननो हाया। बयबो जोङो जै मै थानांगौ, रंजानांगौ, जोङो बाजानांगौ, जोङो एरियाखौहाय डेभेलप खालामनांगौ होननानै मोनसे बर'फोरनि बर' पिस एग्रिमेन्ट बियो। बेवहाय जा क्लसेसफोर होदों बे क्लसेसफोरावहाय मा उइलजों लिरनायानो 25टा 26टासो दङ। उइल मोनसे एग्रिमेन्टखौहाय उइलजों लिरो नामा? उइल माने मा बियो? मावगोन होननानै बुंनाय जादों। गाबोन मावगोन ना, समफोर मावगोन ना, 1 बोसोरनि उनाव मावगोन ना, 2 बोसोरनि उनाव मावगोन ना, 50 बोसोरनि उनाव मावगोन ना, 100 बोसोरनि उनाव मावगोन ना, हाजार बोसोरनि उनावहाय मावगोन। उइल माने जेबो समाय सिमा गैया। उइलजों लिरनायानो 26-25टासो दङ। आरो मेजों लिरनाया 12टासो दङ जानांगौ। सेलजों लिरनाया बे मोनब्रै मोनबासोल' दङ। जेबो खामानि गैया बे बिटिआर बर' पिस एग्रिमेन्टआ। प्रमद बर'आ गावो आंनो बयनिख्रुइबो बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन हामसिन गोरोंसिन, आंनिख्रुइ मेलेमजिबिसिन रावबो बर'फोरनि गेजेराव गैया होननानै एनडिबिफोरनि जानो गोनां खालामनो गोनां जा एकर्ड बेखौहाय बारस'नानै बिथाङा बे जा एग्रिमेन्ट बेखौहाय नस्थ' खालामदों बियो। जोंनि एनडिबिफ्रा बे एकर्डखौ, बे एग्रिमेन्टखौ खालामनो मोननायमोनब्ला गिलु फालु मोजां जागौमोन। जों गासिबो दुगौमोन। दुखुजों नङा, खिन्थु जों गासैबो खुसिजों गाबजोबगौमोन। এবি माथुर इन्टारलिकुटर 2014निफ्रायनो 2020 सनसिम नैबे आंनो दंबाय थायो भारत सरकारजों सावरायनायावहाय। पिसि हालदारा गिबि इन्टारलिकुटरमोन, बिनि उनावहाय दिनेश शर्मा, आरो बिनि उनावहाय এবি माथुर। এবি माथुरा जोंखौ बुंदोंमोन जे बर'फ्रा मानि थाखाय दावहा नांदों आं मिथिगौ। बर'फ्रा रायजो दङमोन, राजा दङमोन, रानि दङमोन, फोरजाफोर दङमोन, जेनेरेल्सफोर दङमोन बर'फ्रा। जाहाथे बर'फ्रा नेक्स्ट 50 इयार्सनि थाखाय दावहा नांफिननांगौ जाया, बिनि थाखाय आङो बर'फोरनि थाखाय मोनसे बिराद मोजां एकर्ड खालामनानै होगोन होननानै এবি माथुरा इन्टारलिकुटर बिथाङा बुंदोंमोन। नाथाय मा खालामबाय प्रमद बर'आ? गाव लामा जथायनाय, गाव राजा लामा जथायनाय, बेफोरो नाटक सानजानो गिनानै, रायजो राजाफोरजों मुगैजानो गिनानै आङो दि नैबेखौ माबाबाय, जुदि आं बे एकर्डआव हाबफानो हायाब्ला रायजो राजाफ्रा आंखौ मुगैसिगोन। आरो बिटिसिनि हादि मोनसे सिट जानायनि मोनसे सिमां दङ, बे सिमाङा जाफुंनाय नंलिया होननानै बियो बोरै खालामखो? भारत सरकारजोंहाय सावरायनानै, आइबिफोरजोंहाय सावरायनानै बारस'नानै लाहैबाय बियो। खिन्थु 2020 मायथाइनि 27 जानुवारि जा एकर्ड जालांबाय बिदि मोजां जायासै। बिनि थाखाय एनडिबिआ दायनिगिरि नङा, प्रमद बर'आ दायनिगिरि। जायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ दुखु मोनजानानै रायजो राजाफोरजों जोख्लाय हरजाबाय। मात्र 5 बोसोरल' बिथाङा बिटिसिखौ सालायनो मोनबाय, बेनिफ्राय मोनासै। बिथाङा जुदि मोजां एकर्ड खालामहादोंमोनब्ला, मोजां एग्रिमेन्ट खालामहादोंमोनब्ला, आरो बिथाङा जुदि बिटिसिखौहाय मोजां सालायमारदोंमोनब्ला, अब्ला मा जागौमोन? रायजो राजा बिथांखौहाय बोजबनानै लागौमोन, गोबानानै लागौमोन, आरो बिथाङा खमसे खम 15-20 बोसोरसो बिटिसिखौहाय सालायनो मोनगौमोन। नाथाय रायजो राजाफ्रा गासिबो मोनथिजोब्बाय, बेनिखायनो मा जाहैबाय? दिनै प्रमद बर' बिथांखौहाय जोख्लाय हरबाय, आरो दिनै प्रमद बर' बिथाङा गैलिया सोरखाराव। आरो प्रमद बर'नि जा इउपिपिएल राजखान्थि हान्जा जीवन आरो बिथाङा सोरखा दाफिननो हानाय नंलिया। नंखाय बाखाय मोनसे बर' पिस एग्रिमेन्ट खालामखांनानैसो बिथाङा रायजो राजाफोरनि गोसोखौहाय खावनो हादोंमोन। आरो खावनो हादोंमोनब्लाबो बै समाव बिथाङा मात्र 12टाल' सिट मोननो हादों, आउट अफ 40 12टाल'। बिपिएफआ बै समावनो 17टा सिट मोनदों। आरो नैबे 2025 मायथाइनि जा बिटिसिनि बिसायख'थि, बेवहाय 28टा सिट मोननो हाबाय। आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ
जुगे जुगे इउपिपि राजखान्थि हान्जाया प्रमद बर'नि हान्जाया मालाबाबो फेजेनजानाय नंलिया बि सियर थारैनो नोंथांमोना बुजिबाय बि नायजाब बिथाङा जाय बारग'नाय नैबे बिथाङा मा फोरमायखो थ' बिथाङा बुंदों जे जाय बिटिआर एकर्डखौ प्रमद बर'आ हारसिं खालामदों आरो बे प्रमद बर'आ गावखौ गादियाव लाबोनो थाखाय खालामदों आरो प्रमद बर' खालामनाय बिटिआर एकर्डआव जेबो मिनिं गैया जेबो ओंथि गैया आरो बेयाव जेबो गैया होननानै बिथाङा फोरमायदों नाथाय बे बाथ्राखौ नोंथांमोना एसे आन्दाज खालाम जितु बिटिआर एकर्ड थ' बेखौ लानानै दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि गेजेराव जे नंखाय बाथ्रा फोसावलायनाय बा बे बिटिआर एकर्डखौ लानानै दिनैसिमबो दान्थे बिदान्थे खालामलायनाय बा राजनितिकनि माखासे पावारखौ लुबैनानै बा राजनितिकनि लाबालाबनि थाखाय बे बाथ्राखौ फोरमायलायनाय नुयो दिनै जोंनि बर'नि जाय बिर जोहोलाव बारग' एडिबिफोरा जायफ्रा दिनै न'आव थायो थ' बिथांमोना भाग जानानै दङ थुब्ला थुब्लि गावस्राजोबनानै दङ सोरबा बिपिएफआव दङ सोरबा इउपिपिएलआव दङ आरो सोरबा बबेबा राजनितिकआव दङ दा बेफोरबायदि गावस्राजोबनानै दङ दा बे गावस्राजोबनायनि थाखायनो दिनै गाव गावनि दोलोखौ स्ट्रं खालामनो गाव गावनि पार्टिखौ बा गावनि पलिटिक्स पार्टिखौ लाबालाबखौ बांहोनो थाखायनो जे रायजोफोरनि सिङाव जाय बाथ्राफ्रा नङा जाय बाथ्राफोरखौ नंखाय बेफोरखौ माने फोसावनो गोनां जायो मानोना गावनि पावारखौ अरायसम लाखिनो थाखाय पार्टिनि पावारखौ पार्टिनि गाद्दिखौ अरायसम लाखिनो थाखाय रायजोफोरनि सिगाङाव सानफ्रामबो नंखाय बाथ्राखौ फोसावनो गोनां जायो दिनैनि बाथ्रायासो गोबां साननो गोनां थांनाय बिटिसि इलेक्शननि सिगाङाव जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथाङा बुंदोंमोन जे बिटिआर एकर्डखौ आं मावफुङा बिटिआर एकर्डआ जेबो गैया होननानै जेब्ला बिथाङा पावाराव फैखांनायनि उनाव गादियाव जिरायखांनाय गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव बिथाङा जे बिटिआर एकर्डखौ वेलकाम खालामबाय आरो बिटिआर एकर्डआव जेसांखिनि दफाफोर दङ बेखौ जेसांखिनि आद्रा थानाय खामानिफोर बेखौ मावनो होननानै बिथाङा थांखि लाबाय आरो बे बाथ्राखौ प्रतिश्रुति रायजोफोरनि सिगाङाव होबाय दा बिथाङा बुंबाय बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरनि गेजेराव बुंदों जे जाय बारग' एनडिबिफ्राबो गजोबगोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो गामि सोसननाय गामि सिमनाय आरो गोबांथार खामानिफ्रा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मावजागोन होननानै बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथाङा फोरमायबाय दिनै सासे चिफआ गुबुन बुङो आरो सोरबा सासे सेलाया बे मोजां नङा बेहाय जेबो मावनांगौ खामानि गैया होननानै बुङो अब्ला दिनै रायजो राजाफ्रा बेफोरबायदि माखासे गोरोन्थि बुजायलायनाय बा गोरोन्थि लामाजों दैदेनलायनायाव बोरै माने फिउचाराव जोंनि लाइमोनफोरा जोंनि रायजो राजाफ्रा बोरै थावरिनानै थागोन बे बाथ्राया माने गोबां साननो गोनां जाबाय थ' जोंनि बर'नि जे माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो बा जोंनि बर' हारिनि गेजेराव पलिटिक्सखौ लानानै बे नारा नाथा गावजों गाव माने सोरखौबा माइगाब जुजाय खालामलायनाया बारा जानायनि थाखायनो दिनै हारियाव गुरलाय गुजाया बांबोगासिनो दङ बेबो लुबैयो बिपिएफआबो लुबैयो पावाराव अरायसम थानो इउपिपिएलआबो लुबैयो पावारखौ लाबोनो दा बेबायदियैनो जायफोरा दिनै बारग' एनडिबिफोरा सोरबा बिपिएफआव थाबाय बिपिएफनिया बै प्रमद बर'खौ सैला आरो प्रमद बर'जों थानाय एनडिबिफोरा हाग्रामाजों थानायफोरखौ सैला गावनि गेजेरावनो जे माखासे जाय बिर जोहोलावफ्रानो गावजों गाव इनाय इनि माने सैलायलायि जालाङो थ' अराय सम जुदि पलिटिक्सनि बाथ्राखौ लानानै सानफ्रामबो नंखाय बाथ्रा बे मोजां नङा बेयाव मावनांगौया बेयाव बिदि गैया थ' रायजोफोरनि सिगाङाव जुदि नंखाय बाथ्रा फोसावबाय थायोब्ला फैबाय थानाय जुदि जोंनि बर' हारिनि फिउचारा मा जाहैगोन गोबां गुरलाय गुजायनिफ्राय आरो जेबो थानाय नङा थ' सल्भ खालामनो नाजायो जेंनायासो बांसिन जोंनि हारिनि गेजेराव जेंनाखौ सल्भ खालामनो नागारै माने जेंनाया बांबोनायखौसो जों नुगासिनो दं आरो दा बेफोरबायदि थ' बेखायनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ जे बि नायजाब बिथाङा जे बाथ्राखौ फोरमायदों नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो मा कमेन्ट खालामनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनो हायो थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन